बेनो थैखुं थैमाव जाजोबगोन सेस थैयो नै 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 गथासो नै नै नाय रायजोफोर बोहैया गाइखेर दाखा बादि गथा जायो थैसो थै जाग्रा बे मानो थै जाग्रासो बिखौ गथाखौरा र' खोन्थाजोबनि बयनोबो खोनासंनानै ला नायनानै ला बबाव बबाव मा जायो खोन्थानि बेखौ डाक्टारा हिमत गैया जेरावखि थाङा हामा बे बेमारा हामनो रोङा थैयोसो थै जाजोबबाथाय थैबाय बिसिनाव गोलैना थाबाय हासुनाय खिनाय मानसि मोजां गारनांबाय आसिबो ओरै मावला सुथुरा बादि जेरै दोनै थासिगोन दे बाबुनि हयै जिरायफैनाय एसे लोगोराव नै आं फाफा फाफानानैसै दे खोन्थासिगोनबो दे मानसिफ्रा बुङो सिं सायो सिं सायो होननानै सिङाव बिसो थाहैयो बेमारा नैबावसो बेयाव गांगोथि जायो बे गांगोथि जानाया थैसोम जमा जानानै थानाय बे आवलिजोबनांगौ नैबेनो गांगोथिया आवलिनानै नामायबोबाय नों गावगारदां आसियाव नैबाव फिथर दंमोन फिथर मैया गोराथारमोन मैया बेहाय दिनैसिम लादों आङो नै रुइबाय नै रुइनाय मोनाखै बे आवलिजोबनांगौ बे थैसोम जमासो बे जानानैबो हामा बे थुनानैबो हामा हिमत गैयाखौ फाहामनो रुइबाय नै मैयानिफ्राय रुइबाय नै गेफे जाबाय नै मैया गोराथारमोन नै बियो गुरजोबनांगौ बियो बे 8 दिन 10 दिन लागोन आरो हामनो 6 बोसोर जाबाय नै बे बेमारा अपारेसन खालायलायबाय बेस्रा थाखा फैसा बहुद थांबाय 5 लाख थांबाय नै बेनोलै रायजोफोर बेमारा हामनो लुबैदोंब्ला बर' बर' जगाजग खालाय ब्रह्मफोर लानानै आंथ' अल आसाम गिदिंखायो आंखौ मिथिखायो मबाइलावबो नुयो टिभियावबो नुयो फां फुं गैया नैबे दा नै बाव दंमोन बाव दंमोन मैया बाव गैला साहाखै ने नै बायबाय बियो लामा क्लियार जाबाय। नै रुसि दं दा सादोंना बियो। सागाबाय दा र' दे दे बेखौबो सिङाव बिस थाहैयो बेमारा नैबासो सिङाव जरा बारनो हायियाव सिङाव थायो बेमारा नै सिंनि बेमारा नैबासो फेन्दायावसो गांगोथि गिदिर दं नैबे एसे गिदिरथार बे माखाया दंजोबथारो ब्लक गोरानो बेनो नै रोदाखौ गोरा खालायो बेखौ लेंग्रा जायो बेना बे भाइनाबो गोराथार। सानो नामा सानो नानायाव सालाय मैया सायो सायो बयनोबो सायो नावनो मोजां नङा हाग्रासो बेमारानो सानायाथ' हामनांगौ आरो। औ गैला गैला बाहायबो नै दहायबो नों बुंनाया आबौ नै बे नांथानानै बाव थाफैदो आरो बेनो साफिनदों बे सानायखौनो सानानै साहोनाङा सादोंबा ओरै आवलायना होनांगौ बाव फैनांगौ नै बियो बियो नांथायो बे आथासो बोहैरा नै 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 बोहैया नै बेदर बादिसो नै बेदर बादिसो नै बोहैया नै आथा बेखौ नांथाफैयो रोदा सेबनायाव बुजिबाय दा नायबाय दा देखायबाय दा आङो अ। नै बेयाव दङ नै बेखौ बहननांगोनलै दावखोना दंहैफिननो बहननांगोन बेखौबो नै एखे थोसेबा नामा गोजौनिफ्राय नामायबोलायबाय नै गोसोम नै बेनो नै बियो बे गुफुराव फैया नै नै थाब थाङा नै नै नाय नै गोसोमा थाब नांखाब जाया बाव गैला। प्रेसाराबो गैला जाबाय नोंना दे बायाव थांदो।